हेल' लोगोफोर, आंनि खोरोमथाय इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आं भिडिअ आपल'ड होनो हायैया गोबां सान गोबां दिन जाबायमोन आरोना। दिनै नुनो मोनगोन नोंथांमोना। दिनैनि भिडिअआनो जादों जोगोनार आबाद मावदोंमोन आरोना। जोगोनार आबाद, आंनि जोगोनार आबाद मावनाया माबायदि जादों नोंथांमोननो एसे दिन्थिनि आरोना। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबनायाव लासिम। जोगोनार बागाना बेनो आरोना आंना। जायगाया जोबोद फिसा, बोरि हा गैयाना। जोगोनार दंफाङा नै जा मोजां जाखादों आरोना, गब्ल'खादों, जोबोद मोजां जादों। नै बिजौआबो ओंखारहांबाय, खाजानाय जासिगोन साननैसो बावबा। नै ओमफ्राय आरो बेहाय नै मुला बेगरबो गारदेरना होनाय जादों। नै मुलायाबो मोजां गब्ल'खादों। नै बिथिंबो दं। जायगाया एसे फिसा जाबाय आरो लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ बेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामना हो, जाहाथे थाबैनो 1K जानो हायो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिफ्राय नुलांबाय थासिगोन, गोदान आपडेट लाबोबाय थागोन आं। बेखिनियानो।